हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि मनालिसा बिदि चेनेलाव गोबावजों खनसेबाव आरो फिन बरायहरफिनबावबाय आङो ब्लगखौ दामानि होनो हाथ'नाय जायाखैमोन। दा आङो बिब'मोनहानि न'आव दंफैयो मेडिकेलाव लाबोदों आब'खौ ओमफ्राय सुगार टेस्ट खालामग्रोनो होनायखाय जोङो सुगार टेस्ट खालामनो नागिरबाय। दानिया माबा मोनसे जायोबा सुगार आरो थाइरड बेफोरखौ टेस्ट खालामग्रोनानैसो मुलिफोरखौ हरो आरोना। ओंखायनो नै जों दा बेयाव फैबाय 1 आवारसो लागोन होननायखाय आङो न'आव थांफिननो नागिरदों आरोना। फैबायबो ओमफ्राय नै सेन्देलखौ लाबाय आब'नि माने गुमैनि सेन्देलखौसो हाखु दाखुनो गानलांफ्लांदोंमोन आरोना। ओमफ्राय लोगोसे जारौआ आब'मोननि रुमाव दंखायोमोन नालाय बेदर सेदर लाबोनानै होफैबाय माने संना दोनथों होननानै। जोंनाथ' गोबाव जागोन नालाय फैनाया। ओमफ्राय नै आंहा जि उखैनानै जाग्रोबाय। ओमफ्राय नै दा जों सौफैबायानो लोगोफोर। जारौआ बेदर आरो थास' संनानै दोनदोंमोन आरोना। जोङो फैनायखौ लाबाय थायासै लोगोफोर, बिराद मोनाबो जाबोबायमोन नालाय जोङो। ओमफ्राय नै अखानायै फुङावनो आङो जारौखौ दोननो फैबाय लांहिनसिम। बेयो थांफिनसिगोनमोन नालाय फरकाटिंआव। ओरैबायदि थान्दा लोगोफोर, फुंनि 5:30 जायैसोआवनो जोङो ओंखारलांनायमोन नालाय। ओमफ्राय नै आङो दा न'खौनो सहैयासै, बेयावनो माने खर' गिदिंनानै आनैमोनहानाव नै आं दा मुलि सुलिसो जानो नागिरबाय आरोना। मुलि जानानैसो देहाखौ एसे मोजां मोनबाय। ओमफ्राय आंथ' गारि लाना फैदोंमोन नालाय स्कुटि, बिफानो नांगौमोननो। ओमफ्राय दा आङो हैनोबो हाया मानोबो हाया जानानै थाबाय। आरो बुंबाय आरो आनैयाबो दा बेलासिफोराव बाबुआनो दोनहैथोंसै होननानै। ओमफ्राय आं बारा नेबाय थायासै आरो नै बिफानोबो गारिखौ नांगौ नालाय लानो फैबाय। आयंजों फैफाबाय ओमफ्राय गारिखौ लानानै थांबाय आरो आफाया। आथिङानो ओरैबायदि माने सुहाबजोबनाय आरोना। आंना माबा मोनसे बेमार जायोबाथाय आथिङा बांसिन आरोना सुहाबनानै थाजोबो, गरमखौनो खालामनो हाया जाहैयो। ओमफ्राय नै आफामोना ओंखारलांबायानो। दा नै जारौआ लानो फैदों आंखौ न' खाथिनि। ओमफ्राय नै पवालिफोरा मिसल थिसल बायना लाबोदोंमोन आरोना, बेखौनो एसे जाबाय। आं दा नै न'आव सफैबाय, देहाखौबो मोजां मोनबाय आरोना। नै दा आङो मागुर नाजों लाफा संनो नागिरदों। फारसेथिं नै एम्फौबो लाबोना दोनदोंमोन। गोथाव गोथाव। थुलुनसि रोसि, आजाया गगा मोनदों गगा मोनदों। आमस बिदि होनदों आंहा बिदि होनदों होनलाय आजा नै थाइ होखादों, थाइ गुंग्राय गदों। आजायाबो बिराद गुजुनाय गगा मोननाय जादों आरोना लोगोफोर। गुजुनाय बेमाराथ' मिथिखायोना लोगोफोर, जाबाथाय थाब हाबनो रोङा। ओमफ्राय आंनाबो नै दा गगासो मोनगासिनो दङ। आं दा भइस टाइपिं होगासिनो दं लोगोफोर। आंना जाथ'वाखैमोन आरोना, नै दा आंहाबो बेमारासो नांहैबाय। ओमफ्राय नै हायाव गेलेनानै एसे बांद्राय जाफिनबाय आरोना आजाना। हामनाय बायदि जादोंमोन, ओमफ्राय दा गथ' मानसि नालाय मानबायनो मानो लुगैयो। ओमफ्राय बिदिनो बारासो जालायलांबाय। दा बानायदों फिथा, बे जाबाय एसे। Dragon fruits. दे एबार हादो। दे ड्रागन फिथाइनि बेयो खोमाखौ बिसोबाय आं नै खोमा ला ला ला। वाव वाइट ड्रागन। वाव बखिबाय थाना दे नोंहा। वाव बिदि हानांलालै, ओरै हादो, ओरै दाब्ले हाबानो जायोमोन। वाव वाव अ माय गड वाव।
सौफैबाय आब'मोनहानि न'आव लोगोफोर ओमफ्राय आङो बे खुन्दुंखौ सानानै होबाय आरोना आब'आ जोंहाना सानफ्रोमबो बेबायदि हिसमा सुबाय थायो आरोना जि मोजां सुयो मालाय ओमफ्राय फानो आङो बाबुनो गस्ला लानो फैदोंमोन लोगोफोर माने सुइटार लानो फैदोंमोन ओमफ्राय बेयाव हाबफैग्रोबाय आरोना ओरैनोबाबो खामानि दंखायोमोन मोनसे फिसा सान बेंकआव दा थांसै जोङो आरो थांफिनगासिनो दङ लोगोफोर बेलासि जाबाय ओमफ्राय आङो मोजां नांनानै नै बेयाव फट' मोनसे लानाय जाबाय आरोना जा मोजां जाखादों भिउआ ओमफ्राय जोंना बिदि माबा मोनसे मोजां बेसाद नुबानो ओरैबायदि गोसोआ फट' साफायनो मानो दावराव जाखायो आरोना ओमफ्राय जि बाखायो आंखौ सासेया ओमफ्राय नै आङो न'आव फैनानै दाउ मासे हमबाय इसोरजों मासे पापि आङो जि बोरैबा मोनो ओमफ्राय जानायखौबा बोरैबा मोना आरोना लांहिन सफैबाय लोगोफोर जोङो दा आबैजों आंजों दा बासजों थांगासिनो दङ बकलिया ब्लकआव बिनि उनावहाय जोङो गंसे गारि सोलायनांगौ ब्लकसिम थांनोबा दा नै टमटमजों थांनो नागिरबाय जोङो नै सफैबायानो लोगोफोर आरो बेनि खामानि जोबखांनानै जोङो नै दा मोनसे गारिजों थांगासिनो दंलायो आरो दा बेनिफ्राय ओंखारनानै नै दा मोनसे बासाव गाखोबाय गंबेसे बास सोलायनांगौ अट' सोलायनांगौ एसे खाथि जायगाबाबो आरोना ओमफ्राय गोजान जायगायावसो थाङोब्ला गंसेजोंनो सहैबावो खामानिया जोबथ'लायबाय नङाबा जेबो खामानि नङा बे दावरावजों थांगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय लांहिन सफैबाय राइडारफोरहाय मालाय नै ओइ सासेया आबै सासेया मालाय खिथुखौ ओरै गोजौ थिखोलायखादो गावसोरखौ नायनायखाय जि मेरला नायलाय जोङो लांहिन सफैनानै लांहिननि मेडिकेलाव हाबनो नागिरबाय बेस्रा आबैया सुगारसो टेस्ट खालामनो फैदोंमोन ओमफ्राय डक्टरखौनो लोगो मोनासै आरोना माने जाय डक्टरा नायो बियो सुटि लानानै दङनो गैथ'वा मानसिया ओमफ्राय दस्रा बेमारबोथ' मेरला थाखाय बुरै मानसि मुलि हरबाय आरो प्रेसारफोरखौ नायनानै जोङो लांहिन सफैनानै हटेलाव हाबबाय लोगोफोर उखैबायबो नालाय आंहाथ' उखैयाखैमोन आबैया उखैबाय ओंखाम जायाखैमोन नालाय हरथा जाबाय सानैजों दानिया थांगासिनो दङ लोगोफोर अमा बेदर संनाय आंनि जा गोथाव जाखादों खिन्थु आङो दिनै मोनजाया नालाय ओमफ्राय नै आंना दालिजों ओमफ्राय ओंखाम गुदुं खालामनानै लादोंमोन आरो एसे ओमफ्राय गारांमायाबो बोरैबा माननाय माने जागासिनो दं नालाय ओंखायनो बेखौनो जाबाय आफाया बानलु सावदों आरोना बिराद लोमजागासिनो दङ नालाय बेनिखायनो सावबाय आरोना बयबो मिन्थिखायो बयनियावबो दङ बिदि बानलु सावनाय माबा सावनाया मेगन नोजोर नांनाया हामोनो बेमारफ्रा थाब खारो होननानै फोथायो आरोना बयबो बिदि सावोब्ला आंना फ्राइडेआव मिरामिस आरोना लोगोफोर ओंखायनो आङो दालि रोसि लोंदों गुदुं ओमफ्राय ओंखाम एवनाय आं जेबो जानो हाखायाखै नालाय गगाजों ओमफ्राय आङो ब्लगखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर आङो ब्लगखौ दिनै होनो हानानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय नोंसोरनो शेयार खालामनानै आङो मैया भइस टाइपिं होनायखौ होजोबनो हायासै लोगोफोर बिराद उन्दुनो ओंखारनानै गगाजों माजों ओमफ्राय जाय आंनि ब्लगखौ नायदोंमोन गोसो गोरबोजों थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय बाय